UPPL नि थारमाने गथ' गोरलै गोरलैफोरखौ फोरोंना होबाय आरोना बिसोरो बेखौसो फोरोङो UPPL नि मानसिफोरा BPF नि मानसिखौ गुन्दा होननानै फेसबुकाव लिर BPF नि मानसिखौ जौ जुवा गफबना थाग्रा होननानै फेसबुक पस्टआव लिर होननानै बेखौसो फोरोङो बिनि अनगा गुबुन फोरोंनायनि राहा लामायानो गैया आरो मा होननानै फोरोंनायनि खुनु अपसनानो गैया माखौ फोरोंनो आरो बेफोरखौ बाद दोनदो दायो दा जेनगोनखौ मिथिनानै ओरैबायदि खायसे खायसे जायगायाव अन्थाइ माबा माबि खुबै होदो बिसोरो आरो बिसोरनाव मोनसे स्वभाब दं गावसोरनि बुस्थुखौनो गावसोर बुख्रुबनानै मानसिखौ गुबुनखौ बदनाम खालामनाय बे स्वभाबा खिन्थु UPPL नाव दं भट मोननायनि थाखाय माने बेफोरो नाटका खायसे खायसे फिल्मावसो नुयो सोरबा पार्टिया गावनि पार्टिनि मानसिखौनो लगायना होनानै गावनि बुस्थुखौनो अन्थाइ खुबै होनाय बेफोरखौ जों फिल्माव नुबोखादो बे फिल्माव नुनायानो दा रियेल मिथिगौ अन्थाइ खुबै ख्रुबनाय बुख्रुबनायफोरा बेफोर फिल्मनि काहानि मोनफा मोननै स्ट'रिया फिल्मनिजों गोरोबो ओमफ्राय BPF निखौ बुफायनाय गारिया खिन्थु अरिजिनेल जायो दै BPF नि गारिखौ अन्थाइ खुबैदोबा बियो खिन्थु अरिजिनेल जागोन BPF आव बेफोरबायदि फाल्टु मानसि गैया मिथिगोन ना BPF राजखान्थियाव गिदिंनाय मानसियाव एसेबां फाल्टु मानसि गैया आरो डुप्लिकेट खोथा बानसावग्रा गैया खिन्थु UPPL नाव दङ माने बिसोर थगायसुलाखा लिडारा थगायसुला फोरजाया थगायसुला गासैबो थगायसुलाजों लोगो नांनानैसो मोनसे थगायसुला पार्टि जायो बेयो जाबाय UPPL नि स्वभाब आरो UPPL नि धर्म दिनैयो BPF आव जुदि एसेबां गाज्रि मानसि दंबा एसेबां मोजां मानसिफोरा UPPL निफ्राय BPF आव मानो जइन जाफैगो बिसोर माबा पागला नामा हा बिसोरो माबा जौ जुवा लोंनो थाखाय BPF आव जइन जाफैदो नामा एसेबां मोजां मानसिफोर फैदो नामखौ बुंथ'ला गोबां UPPL आव थानाय मोजां मानसिफोरा फैदो बिसोर माबा जौ जुवादारि जौ गेलेग्रा जुवा गेलेग्रा बायदि नुयो नामा ना ड्राग्स सोबग्रा बायदि नुयो बुहुत मोजां मानसिफोरा फैदो मानि थाखाय फैदो BPF नि जितु सान्थौ बेखौ मोजां नुहुरनानै इसोरनि BPF नि जितु निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै फैदो बिसोरथ' पागला नङा गतिके जौ जुवाजों गफबना थानाय गुन्दागिरि होननानै नोंसोरो माबोरै बुंनो हायो दे UPPL नि जितु मा होनो फिसा माने मबाइलफोराव पस्ट होग्राफोरा इसोरो माने बुङो आरोना दाथ' बहुद दङ बुंनो थांबा गोसो सिङाव नैयाव हाबनानै दंजोबो बुंनो थांबा मा खालामो मा बुङो मा रायलायो रायजोफोरनो मा लगायनानै होफैयो बेफोरखौ बुंनो थांबा मथा मथि बेफोरो इमान फिसा फेनला भिडिअ'आव जोबनाय नङा बेफोर बाथ्राया 365 दिनसो नांगोन लेक्सार होनायावनो मिथिगो ना UPPL नि खायसे बेफोरबायदि सिस्टेमफोरा माने ओरैबायदि गाज्रि जुदि रायजोफोरनो खोन्थानांगौबा मोजाङै 365 दिनसो नांगोन जोबनाय नङा आरोना गतिके बेफोरखौ बाद दोनदो सरकारा जोंनिया BPF आनो फैफिनगोन मानसिया जेसेबां बखिथो आरो बिसोर गावसोरनो साननानै नायनांगौ एसेबां मोजां दैदेनगिरि जितु माने लिडारफोर आरोना जितु यं लिडारफोर बिसोर BPF जों फैदों मानि थाखाय फैदों UPPL खौ गारनानै BPF गारनानै खिन्थु UPPL आव बे एबारनि इलेक्सनाव जइन जाहैनाय रावखौबो नुवाखै BPF खौ गारनानै थांग्रा मानसिखौनो नुवाखै बे UPPL निफ्रायसो उल्थायै गारनानै फैदो गुबुन दोलोखौ गारनानै फैदो UPPL गारनानै जोंनि BPF आवसो उल्थायै फैदो बेनिखायनो साननो हायो बेसेबां मोजां निति आदर्श दं जोंनि BPF आव BPF बायदि राजखान्थि बे BTC आव गैया गतिके बाद दोन UPPL बाय नोंसोरनि खोथा रायलायबाय थाना लाब गैया गुन्दै गैया एख' मोनजाया नोंसोर जाबाय बै बाला गोरानाव गुसिंग्रा जावनाय बायदि नोंसोरनि खोथाखौ रायलायबाय थाबा बाला गोरानाव गुसिंग्रायाव जेसेबां दै लुयो बालायानो सोबखांजोबना लायो गतिके नोंसोर बेफोरबायदिनो मोनसे बुस्थु मोनसे जिनिस नोंसोरनि खोथा रायलायबाय थाना लाब गैया बाय 4 तारिखनि उनाव लोगो मोनगोन